दे औ दे माथाय आरो प्रनिता बसुमतारीनि गेजेराव दिनैहाय गोथार जुलि दङ बेनिनो मोनसे नुथायखौ नैबेखौ नायदों नोंथांमोना वेलकाम टु आवर वेडिं माथाय एन्ड प्रनिता नोंथांमोना बेखौ नुबाय थादों बे जाहैबाय मेन गेट जागोन हाबाथिलियाव हाबनानै माथाय बसुमतारी एन्ड एन्ट्रि गेट जागोन प्रनिता दा हाबाथिलिसिम बसुमतारीनि गेजेराव आवगायगासिनो दिनै दङ गोथार जुलि नोंथांमोना बिनिनो नायनो हागोन बे आंजों पेन्डेल लोगोसे जाहैबाय लामा बे जाबाय हाबाथिलियाव बै गेट बै जाहैबाय नुहुरनाया बे जाबाय गेट जाहैगोन एन्ट्रि गेट हाबानि मेन गेट जागोन आरो बेजों बेफोर जाहैबाय जिरायसालि मानसिफोरखौ जिरायहोगोन डाइनिं हल रेस्ट हाउस जागोन जाखांनायनि उनाव फ्रेस गावनि देहाफोरखौ दसे सम फ्रेस खालामनो थाखाय बेयाव रेस्ट हाउस बानायनाय जादों आरो बिसोर जाहैबाय ओंखाम संग्राफोर दा फुंनि ब्रेकफास्टनि थाखाय डाइनिं बेदर हल संगासिनो दं नोंथांमोना नायनो हागोन बेखौ बेफोर जाबाय नै मार्बल रेलिं फैजेनबाय हाबायाव आरो बेफोर बिसोरनि नायदो आसारफोरबो ओरै आदैमोना गरम गरम साहा लोंजेनबाय नै जोंहा फैजेनबाय मैगं सायग्राफोर बेयाव जाहैबाय डाइनिं हल ओंखाम जागोन बेयाव माथाय बसुमतारी आरो प्रनिता बसुमतारीनि गेजेराव दिनै गोथार जुलि बेनिखायनो दिनैहाय हाबायावहाय एसे मावलाबायनो फैबाय नैबे जाहैबाय डाइनिं हल आं जायखौ नोंथांमोननो देखायबाय थादों बे डाइनिं हल जाहैबाय डाइनिं हल ओरै जाहैबाय बेयावहाय आलासिफोर जिरायग्रा रेस्ट हाउस जेब्लानाखि ओंखाम जाखांगोन बिथांमोनखौ बेयावहाय रेस्ट होगोन रेस्ट लागोन बिनि उनाव बोर सारस्रिगोन नै बेयावहाय जाहैबाय रेस्ट हाउस जाहैबाय ओरै जाहैबाय लामा जाहैबाय गेट ओरै गेट जाबाय दिनैनि हाबाथिलि नोंथांमोन बेखौ आं देखायजेननाय जाहैबाय नोंथांमोना दा एसे फुंनि सम जाहैबाय गोबां मावग्राफ्रा दासिमावबो सफैनो हायाखै बेनिखायनो दिनै बेयाव जाहैबाय डाइनिं हल आं नोंथांमोनाव गले गले बुंबाय थादों मैगं हाग्राफोर नायदो नोंथांमोना मैगं हाजेनबाय मिनिनाया राजा बायदि नुला नोंसोरलाय मादै रानि बायदि औ दा इउटुबाव हगारनोसै ने आब' रेकर्ड थानांगौ ना बाय नै अमानि बेदर साखिजेनबाय आदैमोना औ जेनबाय नै रायजोफोर नायदो बेनो फुंनि जानायनि आरो बियो दा मोनबाय हटेल मेनेजार माहाजोनाबो मानसियाबो ओरैबायदि माहाजोनखा जेरावबो माबा डाइनिं माबा मोनो आरोखि बुस्थुआ बे मा होनना बुङोमोनलाय हटेल मेनेजारावहाय दोनजाबाय थायो आरो नै ओरै बेदर खनजाजेनबाय आदैमोना गोथाव दा ओरै आदाबो होगासिनो दं आदानि गुबै मुङा मासैलै सन्जय दत्त औ नै आब' गामसा माहाजोन जायोला जानायनो हागोन नोंबो मा नोंबो जानायनो हागोन नै जानायनो हागोन दा गोथाव जादोंना जायाखै आंबो साखिनायनोसैलै बिदिब्ला जानायदो हाब बिबुबो होदेरलाय हरदोंसै ने बरियाखा बिबुआ Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ
दिनैनि हाबा बिराद स्पेसियेल जागोन रायजोफोर नायदो नोंथांमोना माथाय बसुमतारी प्रनिता बसुमतारी बिथांमोननि गेजेराव दिनैहाय गोथार जुलि जागोन बेनिखायनो संग्रा खावग्राफोरखौ नायदो नोंथांमोना डाइनिं साइडजोंहाय माबायदि गोबां ओंखाम संनाय एक्सपार्टफोर बिथांमोनखौनो बे हाबायाव संनो थाखाय बिबान होनाय जादों आरो जानो थाखायबो बिराद गोथाव जागोन मानोना बिथांमोना संनायावहाय जोबोद आखा फाखा बिथांमोना नायदोनो दा जाय जेरै हागौ बेबायदि मावगासिनो दं ओरै अमा बेदर जावजेनबाय बिथांमोना नायनो थाखाय बेयाव ओरैबायदि गोथाव जागोन आरो ओंखाम संग्राफोर ओंखामबाबो ओंख्रिबाबो आखुनि मोनाबा जानो हाखाया नालाय बेनिखायनो बेसोर जाहैबाय बेम लोमग्राफोर ड्राम पार्टिफोर नायदोनो माबायदि बिथांमोना बेमखौ सुयो बिथांमोना नायदों बे समाव हौवा गोदानखौ गिर्जायाव लांनाय जासिगोन बे समाव गिर्जायाव लांनायखौ खालामनाय जायो आरो बे समाव बिसोरखौ गिर्जायाव लांनायनि सिगां आर'ज खालामनायनि गेजेरजों इसोरखौ बाख्नायनानै मोनो दा बिसोरखौ फोथांनाय जासिगोन आरो बिनि उनाव गिर्जा न'आव लांनाय जासिगोन थांनानै हागोन बे मेथाइखौ आं नोंथांमोन बे समाव देखायनो सानदों थांनानै नोंसोरो न'फोर लुनानै बेयावनो थामिदो बारियाव बिफांफोर गायनानै बिफोरनि फिथाइफोरखौ जादो हाबाफोर खालामनानै फिसाज्ला फिसाजोफोर खांदो आरो गाव गावनि फिसाज्ला फिसाजोफोरखौ हाबा होदो बिसोरहा गथ' गथायफोर जाथों अब्ला बिसोरो एरलांगोन दानलांनाय नङा ओंखायनो हाबानि मुङैनो जोंनि हारिफ्रा बेखौ आङो
है